नोंनि सायाव जोंहा खेला गेलेनानै फैदों दैमारि सेथियाव नैथियाव जोंना बेवाइखौ मा नाम होनोमोनलाय बावलायलाङो दै बोरि दै बोरि दै दैयाव दंना बोरि दै बोरि दै बेवाइया जोंना थालांबाय एबार साथा आं बाजै थम्फिखौनो मोनगोन बादि मोनबायलै बेहाय बिराद गोरोंथार बेयाव से नै थाम दै बोरि दै बोरि urjala dingin nang katula दै बोरि ke bangbai ani unsai iba kalau babu seri second unsai se nei tam दै बोरि दै बोरि हाला नोंसोरहा उसुबिदा जाबाय फिसाफ्रा गाबलाबायबाय दे जिखियानो जादोला चक्लेटनिसो खारनाय नालाय इन्टार